खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। खौसेथि जानांगौ आरो खौसेथिनि बाथ्रा आरो माखौ लानानै खौसेथि जानांगौनि बाथ्रा। माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' माहारिनि गासै मोन 16टा माहारियारि आफादफोरा मेजरलि BPF आरो UPPL बे मोननै हानजाखौ खौसेथि जानानै जोंनि बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनांगौनि बाथ्रा खावलायनाय बाथ्रा। आरो BPF आरो UPPL मोननै हानजाखौ खौसेथि जानांगौखौ लानानै सावरायनाय माखासे नुथायफोरखौबो जों नुनो मोन्दों। आरो फैयै फैयै माबेबा मोनसे समाव थाद'फैनाय माखासे बाथ्राफोरखौबो जों दिनै खोनानो मोन्दोंमोन आरो जोबथा मोनसे स्टेजाव बे सावरायनाया दिनै थुंगेनायखौबो जों नुनो मोन्दों। दा फैयै फैयै दिनैनि बे समाव जिहेतु आपकामिं 2025 BTC बिसायख'थिया फैगौ 22 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दङ। आरो बे समाव बे खौसेथि जानांगौखौ लानानै सावरायनाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि थाखायनो जाफुंनाय जादिया बा जाफुंदिया आरो बेनि गासैबो रेसपन्सिबिलिटिसा दा समाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आखायाव थाजोब्बाय होननानै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' बिथाङा मिडियानि गेजेरजों जोंनि सिगाङाव फोरमायथिदों। 16টা জাতি জনগোষ্ঠীৰ যি এটা আবেগ অনুভূতি যি এটা সন্মান সেই সন্মানটো তেওঁ নাৰাখিলে আৰু এই যে মিত্ৰতা বা বুজাবুজিৰ যি এটা প্ৰয়াস বা প্ৰক্ৰিয়া হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া যে নাহিল আৰু এই মিত্ৰতা বা ঐক্যতাৰ যি মানে প্ৰচেষ্টা সেই প্ৰচেষ্টাক হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই মানে নস্যাৎ কৰা বা তেওঁ এইটো মানে ইয়াৰ পৰা তেওঁ মানে আঁতৰাই থকাটোৱে এইটোৱেই বুজা যায় যে তেওঁ আচলতে ইচ্ছা নাই। এনে ৰাজনৈতিক স্বাৰ্থত তেওঁ শ্লোগানটো গাই আছিল যে মই মিত্ৰতা বিচাৰোঁ বুজাবুজি হোৱাটো বিচাৰোঁ, কিন্তু আচল ক্ষেত্ৰত তেওঁ কোনো কাৰণত জাতীয় দল সংগঠনৰ প্ৰতি তেওঁ সন্মান মৰ্যাদা তেওঁ নাই। আৰু ইয়াৰ কাৰণে তেওঁ মোক বেয়া পাব পাৰে, কিন্তু মই স্পষ্ট ক'ব বিচাৰিছোঁ আমাৰো আঘাত লাগিছে, মনত দুখ লাগিছে যে কমচে কম তেওঁ এবাৰ আহিলেহেঁতেন, মিত্ৰতা হ'ব নহ'ব আলোচনা বহিলেহে কথাটো ওলালে হয়, কিন্তু তেওঁ যে নাহাৰ দুখটো মই তেখেতক দিব বিচাৰিছোঁ। আৰু এই বুজাবুজি ঐক্যতা যে ৰাইজে বিচাৰিছিল বিটিয়াৰবাসী ৰাইজে, ইয়াৰ দোষ আৰু দায়ী হাগ্ৰামা মহিলাৰী নিজেই, আৰু সেইটো তেওঁ ইয়াৰ পৰা সি মানে পলাই খাৰিব নোৱাৰে, সেইটো মই স্পষ্টকৈ কৈছোঁ। दा दिनै मोनसे बाथ्रा बुंगोन आङो बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननिसिम जोङो ओरैबायदि माखासे गाज्रि लेभेलनि पलिटिकेल गेम प्लेखौ नुनो मोनबाय आरो मेजरलि थांनाय बे 5 बोसोराव जाय 5 बोसोरखौ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जोंनि बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय। बेवहायनो जोङो गोबां रोखोमनि डार्टि पलिटिकेल रुलिं खालामनाय माखासे गेम प्लेफोरखौ जों नुनो मोनबाय। आरो बे थांनाय 5 बोसोराव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मास्टार माइन्डेड पलिटिकेलि डार्टि माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा बर' माहारिनि बर' फिसाफोरनि थैनि बेसेनजों लाबोनो हानाय मोनबोनाय जा मोनसे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेम आरो बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि बिखायाव गसंनानै बै बर' हारिनि सुथुर ट्राइबेल हारिनि सुथुर माखासे पलिटिकेल लिडारफोरा गोसो बायदि गोग्गा दाबुं बाथ्रा बुंनो हाग्रा लामा मोनबाय, गोहो मोनग्रा जाबाय। बे माबोरै मोनखो? जोंनि बर' माहारिनि माखासे लोरबां दैदेनगिरि लुबैसुला आखु दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे पलिटिकेल लिडार आरो लिडारफोरा जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव गोरलैयैनो एन्ट्रि मारिफैनानै गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनो सुजुग आरो सुबिदा मोनग्रा जाबाय। आरो जेब्ला समसिमहालागै जों बर' माहारिनि बै जायफोर लोरबां गोसोनि लोरबां आखुनि सीट पावार मोनबानो मानि पावार मोनबानो गावसोरनि गोसो सिंनि सुजुखुमानाय माखासे मोनथायफोरखौ मोनबानो गोजोननानै थाग्रा गोजोमनानै थाग्रा बै लिडारफ्रा जेब्ला समसिमहालागै थाबाय थागोन, बेफोरबायदिनो बे बर' माहारिनि थैनि बेसेनजों मोनबोनाय जा मोनसे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेम, बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो जोङो हालाय हाफाय जानानै थानांगोन। साग्रिद जा दिनै जों नुदों जे जोंनि बर' हारिनि बिखायाव गोबां माहारियारि आफादफोर दङ आरो दिनैसिमबो गोदाननिफ्राय गोदान आफादफोर जोनोम होनाय जा मोनसे हाबाफारि बे जोबनो थांदिया। दिनै गासैबो आफादफोरानो बा गोदाननिफ्राय गोदान जोनोम होजानाय जेसेबांखिनि आफादफोर दङ गासैबो आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' माहारिनि माबा मोनसे जेंनानि इस्युखौ लानानै बर' माहारिनि माखासे जेंनानि थांखिफोरखौ लानानै गोदाननिफ्राय गोदान आफादफोरखौ जोनोम होनाय जों नुनो मोनो। जोनोम होनाय समाव थिग दङ,
किन्तु जोनोम होखांनायनि उनावहाय रायजो राजानि बेसेनखौ सिगाङाव दोननानै आन्दोआव गावबा गावनि बेनिफिट्सखौ लाबोनाय जोङो नुनो मोनगासिनो दङ आरो गोथां फोरमानबो दं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै मोनसे बाथ्राया सैथो, बर' माहारिनि प्रब्लेम इस्युफोरखौ लानानै जेंना जेथोफोरखौ लानानै जों गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होबाय थाबानो जे जों बर' माहारिनि प्रब्लेम इस्युफोरा जेंना जेथोफोरा जोबस्रांगोन बा जों सुस्रांनानै लानो हागोन बे मालाबाबो नङा। जेसेबांनो जोङो गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होबाय थागोन एसेबांनो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा फिसा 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 बाहागोआव बाहागो जाजोबनानै थागोन। गोसोआव लाखि। आरो दा समाव माहारियारि आफादनि ओरैबायदि माखासे गोख्रों गोख्रों दैदेनगिरिफोर दङ, बिबानगिरिफोर दङ, जायफोर दैदेनगिरिफ्रा बिबानगिरिफ्रा माबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि ललिपप जानानै सोरबा पलिटिकेल लिडारनि ललिपप जानानै येसमेन जानानै रायजो राजानि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंदों आन्दोआव थांनानै बैसोरनि येसमेन जानानै पलिटिक्सनि सापर्टिं रुलाव थानानै पलिटिकेलि केम्पिं खालामहैदों। दा दिनैयो बे पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै बा गावबा गावनि माखासे क्रेडिटखौ मोननो थाखायनो रायजो राजाखौसो जाम्बा जाम्बि खालामलांबाय थानायसै नामा? दा दिनै मोनसे खोथा मानव गेदेर रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन, जों दिनै गावबा गावनो साग्रिद जानांगोन। मोनफ्रोमबो बिथिंनि गेजेराव जों दिनै गुलाय गुजाय नुथायखौ जों दिनै बांसिननिफ्राय बांसिन जाबोनो हमनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दिनै इडुकेसन सोलोंथाइ बिथिंनि सायावनो जा बा बायदिसिना बिथिंनि सायावनो जा एभ्रिथिं माबा नङा माबा मोनसे गुलाय गुजाय जानायखौ जों दिनै नुनो मोन्दों। दा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जिथु 5 बोसोर जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय, बिथाङा दिनै खुगायाव परिबर्तन गोजोन सान्थिनि स्ल'गान होनायखौ गाराखै आरो बे परिबर्तन आरो गोजोन सान्थिनि स्ल'गान होयै होयैनो बिथाङा दिनै 5 इयार्स कमप्लिट जालांबाय। आरो दिनै मोनसे बाथ्राया जोबोद दुखु नांथाव बाथ्रा, जा बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोनो हाखानाय जा मोनसे पावार एन्ड फांसनफोर, बे माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लोगो लोगो आसाम स्टेटआव थांनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोन्दों। दिनै बिटिसि एकर्डनि उनावहाय बिटिसिनि बै समनि चिफनि रेंकआ केबिनेट मिनिस्टार रेंकमोन आरो बिटिसिनि बै समनि सासे इएमनि रेंकआ स्टेट मिनिस्टार रेंकमोन। दा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि जा मोनसे रेंकनि स्टेटास, मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव जाखिनि इएमफोर दङ, बै इएमफोरनि रेंकआ मा रेंक, बिसोरनि स्टेटासा मा, रेंकनि स्टेटासा मा? दिनै सासे डिसिनि थ्रुयैसो बे 5 बोसोर बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ मानगोनां प्रमद बर' बिथांमोना सालायलांनो गोनां मोनसे अबस्थायाव फैनो गोनां जानानै फैदों। दा गावनि न'आव थाखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ, माखासे मोनथायफोरखौ दिनैयो बै स्टेटनो हरखांनायनि उनावहाय बै माखासे सिट पावार, माखासे पलिटिकेल पावारफोरखौ जानो हागौ मानगोनां प्रमद बर' बिथांमोना मोननो हादोंमोन। आरो थांनाय 2020 मायथाइनि जा बिटिसि बिसायख'थि, बे बिटिसि बिसायख'थिया जाखांनायनि उनावहाय देरहालांनाय माखासे जायफोर केन्डिडेट्सफोर, बै केन्डिडेट्सफोरखौ गुवाहाटीनि लिलि हटेलाव दोनखोमा बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ दानाय माखासे जारिमिननि बाथ्रा। दा खनबैसे दोनखोमा बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ दाफुंनो हागोन? खनबैसे आरो खनबैसे रायजो राजाफोरखौ थगायनानै गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिटखौ मोनबाय थागोन सानदों? मालाबाबो नङा। दिनै बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावहाय बिटिआर गभर्नमेन्ट, बिटिआर गभ होननानै रायजो राजाफोरनि माइन्डखौ डाइभार्टेड खालामबोनो नाजानाय। दा मानगोनां प्रमद बर' बिथांनाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सोंथि खालामनांगौ जे थारैनो बिटिआर गभर्नमेन्ट मोनब्ला बे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिया जिहेतु 22 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दङ आरो थारैनो बिटिआर गभर्नमेन्ट मोनब्ला बे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि जायगायाव बिटिआर बिसायख'थिया मुं मोनगौमोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा। दा दिनै बेफोरबायदि माखासे जाथावथारै नुथायफोरखौ स्पेसियेलि जोंनि बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ, बै माहारियारि आफादनि गेदेर गेदेर बिबानाव थानाय बिबानगिरिफ्रा नोजोरथि लाखिनानै दिनै बाथ्रा बुंनो हानांगौमोन, नङा होमबा? दिनै आं मोनसे बाथ्राखौ बुंबावगोन जे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियानो जा बा फैबाय थानाय जेसेबांखिनि बिटिसि बिसायख'थियानो जायाथों मानो,
जोंनि बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ आरो बै माहारियारि आफादफोरनि जेसेबांखिनि मावखुलिफोर दङ बै मावखुलियाव ना BPF नि ना UPPL नि ना आदार्स पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेलि केम्पिंनि न' जानो मोना सिदा बाथ्राखा दिनैयो गोबां गुलाय गुजाय नुथायखौ नुलांबाय नंगौना नङा बै माखासे गेदेर गेदेर गुलाय गुजाय नुथायनि सायाव माहारियारि आफादफोरनि गोख्रों बिबानगिरिफ्रा जाय समाव जेरैबायदि स्टेन्ड खालामनानै बाथ्रा बुंनांगौ जाय समाव जेरैबायदि स्टेन्ड खालामनानै प्रटेस्ट खालामनानै सोंखारिनांगौ जाय समाव जेरैबायदि स्टेन्ड खालामनानै गोख्रों रावजों वार्निं होनांगौ नाथाय जों मोनसेबो बै समफोराव बुंनाय स्टेन्ड खालामबोनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनाखै दिनै जाय लिडारनि दैदेननायाव जायफोर लिडारनि पलिटिकेलि रुलिंआव जोंनि बर' फिसाफ्रानो जाथावथारै पलिटिकेलि माने गासिन जादों गादब जादों इनाय अनागारि खालामजादों बैफोर माखासे लिडार्सफोरखौ जोङो नुनानैब्लाबो फैबाय थानाय समाव जों जुदि सापर्ट होबाय थायोब्ला गोरोन्थिया जोंनिसो जागोन बेखायनो जिहेतु बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमा मोनसे इम्पर्टेन्ट पार्ट बे इम्पर्टेन्ट पार्टखौ मोनसे इम्पर्टेन्ट पार्ट महरै रुलिं खालामहोलांनो थाखाय जोंनो बर' माहारिनि बिखायाव सासे गोख्रों गोसोनि गोहोगोरा गोसोनि लिडार नांगौना नाङा अब्ला दिनै जों गावबागावनो साग्रिद जा गावबागावनो चइस खालाम गावबागावनि नैबे मोनफा मोनफा बेसेन गोसा पदखौ मिसइउज दा खालाम मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोबोद क्रिटिकेल दा समा आरो बे 5 बोसोराव गोबां रोखोमनि क्रिटिकेल माखासे नुथायखौ नुखाबायबो नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन जिहेतु जोंनो सासे गोख्रों गोसोनि गोहोगोरा पलिटिशियान नांगौ दा समाव जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि अनगा रावबो गैया आं सिदा बुंखाबाय मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन बेखायनो गावबागाव एलार्ट जा गावबागाव सांग्रां जा जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ जों स्ट्रं खालामनोबा अनलि वान मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारनोल' जोङो सापर्ट खालामनानै हाई मेजरिटियाव BPF पार्टिखौ जोङो देरहासार होनानै मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आखायाव बिबानखौ होनानै जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ जोङो सालायनो होनांगौ आरो जाखिनि दा समाव डार्टी मोनसे पलिटिकेल सिस्टेमा जागासिनो दङ मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आखायाव रुलिं फैनाय लोगो लोगोनो गासिबो सोरखिलांजोबगोन सिदा बाथ्राखा गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि